BPF दोलोआ मोनसे हिस्ट्रिकेल बिरोधि दोलोखौ मोनसेबो आसन सिट देरहा होआलासिनो दिनै MLA इलेक्सनाव देरहाबाय। BTCनि खोथाखौथ' रायज्लायजाला, बिराद मोजां। दा दिनै BPF दोलोनिफ्राय मोनबायबो मिनिस्टार मानाव गेदेर चरण बर' सारा। दा फैनानै मिनिस्टारखौ नांबावगौ। जोंहा BTCखौ स्ट्रेंथेन खालामनो थाखाय गोबां खामानि मावनो थाखाय मिनिस्टारनि बहुद जरुरत गोनांथि दं। आरो बेनिफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय जे रायजो राजाफोरनि अभिजुगफोर बै समाव होनाय प्रमद बर' बिथांनि सासन समाव एलिगेसनफोर, दा बै एलिगेसनफ्रा मा बेखौ BPFनि दैदेनगिरि मानाव गेदेर बिथांमोना मिथिखायो। दा बिथांनाव बिराद अभिजुग दंमोन प्रमद बर' बिथांनि सासन समाव। दा बैफोरो सलुसननि लामायाव मा खोथाखौ आं बुंदों, बबे लाइनजों बुंदों बेखौ एसे हमनो हाखाबाय जानांगौ रायजो राजाफ्रा, जाय आंनि भिडिअजों टाच थाबाय थायो। बेनिफ्राय जे प्रमद बर' बिथांनि आमोलाव जायफोर बुस्थुआ लेप्स जानानै दंमोन बेखौ फुलफिल बानायफिननांगौ। बेनिखायनो दिनै मन्थ्रिनि जोबोद गोनांथि दं। एटलिस्ट 3सो मोनगोन आंहा फोथायनाय दं आसाम गभर्नमेन्टनि सायाव, आरो मोननांगौबो। होमबा बांसिननिफ्राय बांसिन पावारखौ जों मोनोब्ला, खामानि मावनो अहल बहल स्पेस आरो थुबिल मोनोब्ला जोङो थाब रायजोफोरनि गांनाय उखैनायखौ पुरन खालामनायाव साबसिन जायो। दिनै प्रमद बर' बिथांमोना मा स्पिरिट लानानै मा खामानि मावनो होननानै बिथांमोना थांनाय समाव BTCआव बिटिआर सरखार बानायदोंमोन, आरो लोगोसे दिसपुरावबो बिथांमोना लोगो MLA हिसाबै थादोंमोन। BPFनाबो दंमोन, रबिराम नार्जारी सार, चरण बर' सार, दुर्गादास बर' बिथांमोना दंमोन। दा नैबे BPF दोलोनि जेनेखि जस बेखौ बाख्नायनांगोन। मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि जेनेखि पाब्लिकफोरजों मोजां मोनजानाय, पाब्लिकफोरजों आशीर्बाद होजानाय, बेखौ बाख्नायनांगोन। लोगोसे बै समाव प्रमद बर' बिथांमोना मा स्पिरिट लानानै खामानि मावनो आवगायदों, खामानिखौथ' नुखायाखै। फुराफुरि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौथ' पुरन खालामनो सेस्टाबो खालामाखै। दा बाथ्राया जाहैबाय आर्थिक सहाय होनाया मोनसे बिराद गिदिर खामानि। मानाव गेदेर उर्खाव गोरा ब्रह्म बिथांमोना मन्थ्रि जाबोदों। खिथादों बिथांमोनाबो गोदो बखियोमोन लामा दालां बानायनायखौ, बिथांमोना एथ' किल'मिटार एथ' मिटार लामा बानायदों होननानै रायजोफोरनि सिगाङाव बिथांमोनाबो उर्खाव गोरा ब्रह्म सार बिथांमोनाबो बुंदों। गोदो खिन्थु 17 बोसोराव हाग्रामा महिलारी सारखौ लामा दालां बानायनायखौ बुंबा बखियोमोन बिथांमोना। गावस्राबो दा खिथानानै लाबाय, सेन्ट ग्रेभेल द्राप बाला एथ' किल'मिटार होदों, आसाम मालानि जोहै ओरै लामा मावदों, बेखौ दा खिथाखानांगौ दे, खिथाबाय। बिथांमोनाथ' बखिलाग्रोयोना। दा बेखौ बिथांमोना मावबाय, नाथाय एसे एनै मावबाय, बै समावनो फ्राय जाखाजोबनाय। नाथाय आर्थिक सहाय सोर साबसिनै बिथांमोना होदों रायजो राजाफोरनो? बाथ्राया बाव जायो। लासै स्टेप बाय स्टेप बे खामानिया जानांगौ। आङो बेखौ नुहुरगासिनो दं लासै लासै। दा जिखिनि बेलेन्सआव थानानै BPF दोलोआ सोलिगासिनो दं, इयुनावबो बे बेलेन्सा मेनटेन जालांबाय थालांगोन। दैदेनगिरि बिथांमोननिसिम बे आंनि फोथायनाय, जे मेनटेन जालांबाय थागोन बे बेलेन्सा। दा बिराद मोजां बेलेन्सआव खारदों, थिगैनो दं। मानिनांगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारखौ। मा सानो रायजो राजाफ्रा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदों। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।